हाबाब एसेबां गरम। सकआव थांनानै बेसेबा गरम मोनसोबाय आङो। हां थोनो मोनसोबायहाय बालनि। हाबि मबाइलाबो साना गाज्रि जाना दङमोन। आंहा आरो सनाजों रायज्लायनांगौना, बेनिखायनो थाब फाहामदों आरोलै। फाहामाबाबो जाया, एसेबां दिन रायज्लायनो मोनाखै। बिबार लानायावनो थांनि र', थान्दाफोर मोनलोंबायो खोना। मालाय बिजानि फ्रिजाव थान्दाया थाखायो। देहाखौ एसे थान्दा लागायना फैनि र'। सकआवनो थान्दा लोंनाय सानदोंमोन आङो, नाथाय आरो आङो ओरै मानो फैसा थांगार होनो देनाय। बिबारि लाहानाव फैबानो फ्रियावनो मोनलोङो, बेखौनो मानो बायलाना लोंनो देनाय। मानसियाबा ओरैनो फैसा गैखाया जादों। गरम मोनसोबाय, थांनानै थान्दाखौ बथलसे लोंगारगारनिसै होनजासे। बा लाइमोन आब', दख'नाया जा समायखादों नोंखौ। इस नोंखौबो समायदों आरो। ओमफ्राय आंखौलाय समायदोंना समायाखैलै लाइमोन आब'? आयु समायदों, मानो समाया जानो। ओमफ्राय आंखौलाय आंखौ बारा समायाखै खोनादों न'? समायदों, नोंखौ मडेलिं बायसो नुदों। लावगिगि नुथारदों नोंखौ। ए नंगौ नामा? होमबालाय मडेलखौनो दिन्थिनोसै आङो। औ नंगौ बाथ्रा, समायमारगोन नोंखौ। इस लाजियोलै आङो। बिनिया आरो लाजिनायानो बांद्राय। औहाय माबा माखौबा एसेबां लाजियो बिबारिया? माबा सिगांनिफ्रायनो बिराद लाजिखायोमोन बियो। औहाय माबा मानसिफोरनि सिगाङाव आङो गावनि मोखांखौ दिन्थिनो मा लाजिखायो। दाथ' एसे लाजिगाबायानो, सिगाङोथ' बांद्रायसो लाजिबावोमोन आङो। ए आब', गायदेखौ जोंहानियाव आलासि जानो लिङाखै मानो? माथो लिंथाराखै सानसेबो। अ गायदेयाना, गायदेखौ जा मोजां मोनखायो, मानसिखौनो माबा कमेडि मोनखायो आङो। औ नंमारगौ, मानसियानो मिनिबाय थायो। आरो डायलगफोरखौबो जा मिनिथाव बुंखायो न', ओमफ्राय मिनिनायाबो डेन्जारसो। है आंना जायालै, बोरैबा मिनिथारो। नंमारगौ न'। ओइ बिबारि, आं थानायावनो लिंमारदो गायदेखौ। बेसेबा नायनो लुबैना दंखायो आं मानसिखौनो। दे जागोन दे, आङो दायो फन खालायगोन र'। ओमफ्राय नोंसा मादैखौबो फन खालायाखै न'? ओहो, आइखौबो फन खालायाखै र', दायो खालायनांगोन र'। खालायबानो जाबाय। मालाय बिसिगासो मालाय दख'ना गोदान बा, ओमफ्राय समायनाथारबो। लाफाथिसो माथो। औहाय आं र', न'आव बेसेबा हब गरमथारलै, थानो हायाखै आङो। ओमफ्राय बिबारि लाहानि न'आ गुसुथारना, बेनिखायनो आङो बेयावनो दसे जिरायनो होननानै फैबाय र'। बा ओमफ्राय दख'ना गानलायदो माथो आब'? औहाय सकआव थांदोंमोन आङो। आंनिया मबाइलानो गाज्रि जाना दंमोन, ओमफ्राय दिनैसो हामबाय। ओमफ्राय लाफाथि, नोंनियालाय हाबाया माला? ओमफ्राय बयफ्रेन्ड दंना गैया नोंनिया? दङो न', मानो गैया जानो? दङ र' सासे, दंनाया गैयि नङा। बा अबेनिलाय लाफाथि आब' गुमैया? मा बुंबावनो नोंखौ आङो बिबारि सनागै। नोंसा गुमैया जाबाय गुरै माखानि, ओमफ्राय आङो नोंनि मुं लानासो रायज्लायबाय थायो। हाव मा सानबाय थाखो आब'? खिन्थादो गुमैया अबेनि? माबा नोंसानि गुमैया ना गुरै माखानि। गुरै माखा? औ गुरै माखानि। बिसोर गामिनि मानसिफ्रा गुरै गोजा खोनालै, बेनिखायनो गुरै माखा दोनजादों मानसिफोरजों। बा ओमफ्राय नोंसोरनि दख'नाया मा गोदान नामायोहाय? एसेबां समायनाथार। आंनोबो मालाबा गाननो होहाय नोंसोरनि दख'नाखौ। आयु मालाबा गानलांगोन दे आं नोंसोरनि दख'नाखौ, अबावबा बेरायनो थांबा। जागोन दे आब', गानलांनो हागोन। ओमफ्राय मा आंखौ बिदि ओरैनो गसंबाय थानो होबाय थासिगोन आरो, ओमफ्राय जेबो जानोबो जासिला आरो बालनि? जासिगोन र' आब', जिराय र', आं दसे थानानै लाबोखानो नागिरदोंमोन साहा फुदुंनानै। है गरमफोराव साहा नांलायाहाय, थान्दाफोर दङबा थान्दा लाबो। आरो थान्दाजों लोगोसे आङो गल्लाफोर जागौमोनहाय, दंना गैया फ्रिजफोराव?
गलाया जोबना दोङो आब' माबा बिस्कुटसो दङो मा बिस्कुटहाय बालि खाथा बिस्कुटथ' नङा इसेबां धोनि जालायनानै सोरबा खाथा बिस्कुट जायो आरो आं खाथा बिस्कुटखौबा जायाहाय बेलेगबा जागौमोन नङाहाय मा आब' खाथा बिस्कुट जायो जानायालाय थेवब्लाबो खाथा बिस्कुट नङा दे फुजियाबो दं दे जागोन दे फुजियाबाबो थां दख'नाफोरा सोलाय थां ओमफ्राय आंनो थान्दाया लाबोदो माबोरै गरम मोनसोदो आंखौ रुवागौलायनि थौलायमोन आब' थांनोसै दख'नाखौ बेलेग गानहैनोसै खोब बिसोरासो धोनि जासोबाय बाला जोंहासो माला बिदि धोनि जागोनबा बिसोरासो फ्रिज दंलायो इनभार्टारबो दङ फेनबो दङ आरो मिक्सार ग्राइन्डारबो दंलायो बिसोरासो जोंहानो फ्रिज गैया बिसोरासो फ्रिजबो दंलायो टुनटुलु अबाव थांखो नोङो दुष्ट गथ'आ अबाव थांखो फिसाफोरबो मासेबो गैला नालाय बेनिखायनो मालाय बिन्दास गिदिंबाय थायो दानियाबा माथो सुदेम बार फैदोंलै बेखिनि जायगायावनो एसे जिरायथ'नोसै आङो बारा गोसा गोसा मिनिनोबो हाया जादों र' आङो उदैनि सिलाया अबावबा गेवना होबा गैयालै बेथो मोदोमनाय बिबार खाना लायो जोंफोरो आखाइ खबजबा जोंनि लोगोफोरा अबाव थाखुमाखो जोंनि लोगोफोरा अबाव थाखुमाखो अब्ला बोसोरानबोयो मोदोमनाय बिबार मोदोमनाय बिबार बिबारि आब'सो माथो हेलौ गायदे आगै मा खौरां एसेबां गोबाव समनि उनाव दिनैसो माथोलै बिबार आब' माबा गायदे आगै जोंहानाव फैयाखै माने नोङो आलासि जानो माथो फैथाराखै नंमारगौ नामा नोंसानाव ना थांनांगोन सयथिनिबो थांमारगोन दे माला थांनांगौ गाबोननो फै आरो जागोन दे बारा गोसा गोसाबो मिनिनो हाया जादोंलै आङो बिबारि आब' मोनथिगौना नोङो बारा गोसा गोसा मिनिनाङा दे आरो ओमफ्राय गिलिर माबाफोरखौ बुस्थुफोरखौ थिखांनाङा ओं आब' आङो ओरैनोबाबो बारा गिलिर बुस्थु थिखांखाया आरो खामानिफोरखौबो ओरै मावखाया नालाय दाथ' आरो मोजांसिनसो जाबाय उदै हाखावनायनिफ्राय मोनसेबो खामानि मावला बेखौनोबा आङो ओमफ्राय मोजाङै दंथ'योबा नोङो जेबोथ' उसुबिदा जाथ'वाखै जेबो उसुबिदा जायाखै आब' दानियाबा बिन्दास आरो आंनिया दा उदैयाव जेबो गैला नालाय सिगांसो हाखावै सिगां जासाखायोमोन मालाबा ओमफ्रायलाय मा ओंख्रि जाखो ओंख्रिया सबायजों साम'सोमोनलै बा मोजाङानो माथो दे होमबा बिबार आब' दा दोनथ'नोसै आङो आइखौ दख'ना सुहैनो होनि र' दे जागोन दे सुहैनो थां नों खिन्थु गाबोन फैथारनांगोन दे नोंनि बिबार आब'आ नेबाय थागोन जागोन दे बिबारि आब' आंनि बिबार आब' याहु या आंलाय बिबारि आब'खौ लिंगौबासो सानबाय थादोंमोन नाथाय लिंनायानो थाखैमोन दिनैसो लिंबाय गाबोनो थांसिगोन आं गाबोनो मोदोमनाय बिबार खाना लायो जोंफोरो आखाइ खबजबना आयै अबाव थांखो थुइ रखरा साइकेल बायनाया सानबायानो जायाखै फामसारानो जाबायलै साइकेलखौ मोजां होननानै 500 थाखा मानि गारनानै लाबोबाय नै खर'नि फामसारसो जाबाय सेकेन्ड हेन्ड साइकेल अबाव मोजां जानो देनाय गोदान साइकेल बायनोबो फैसा थाखा गैया बेफोरखौबो बायाबाबो जाया आयै गैया थास' आथिं खानो थांदों आया थास' आथिं अबाव थास' आथिं खानो थांदों बियो आं आइखौ नांथारगौ जाथारदोंमोन दानो मानोसि माबालै आदा आङो गाबोन बिबारि आब' लाहानाव आलासि जानो थांनो नागिरदों ओमफ्राय आङो आइखौ दख'ना सुनो होगौमोन आरो सोर बिबार माने बिबारिसो बिबार नङा आंनि आब' दे नों सिनाय हाया नोंनि आब' बिबारि अबेनि जाखो मालानिफ्राय आब' जाखो नोंनिलाय माथो आं नुफेराखैबो खोनाफेराखैबो दिनैसो नों मोनथिमारा दे नोङो न'आव गैयामोन ना उनाव खिन्थागोन दे बहुद गिदिर जाथाय बिबारि आब'मोना मार मोजांखा माबा बिसोरो बिलाइफारानि बिलाइफारा
अ खोनाफेरदोंल' आंलाय खोनानायालाय गामिनि मुंखौ ओमफ्राय बेयावलाय आइखौलाय मानो नांगौ नोङो सुना लानो हाया आरो दख'ना गांसेखौनो नाङा अबाबा आंनि उदै हाखावनाया आंनि उदैखौ सिलायनासो दोनदोना अबाबा आंनि माबाया सिलाया खुलिबा मा जागोन थौ दख'ना गांसे सुनायावनो सोरबा सिलाया गलाङो आरो बादुलि सुनो बादों बेखौनो बुङा मानो ओमफ्राय फुलावनो गना होबा नों आंनि उदैखौ फाहामफिनो फैसा होगोन द'सो लेवरानिबो होआ होमबा जेबो बुंनाङा नोङो मोनथिबाय ओरैबायदि बादुलिना माने दख'ना गांसेखौबो सुना लानो हाया बिमा बुरैखौनो लामा नायबाय थायो बिहाव बिखुनजोनि न'आव बेफोरबायदि मोनजागोन सानदों नोङो बेटि बिनि नामा आसलथे गायदे जानाङामोनलै बादुलिसो जानांगौमोन अनजालुखौसो गोसोखांसोदों आङो बियोथ' आंखौ गोसोखौनो खांला आंहासो मानोबा बेसेबा गोसोखांहरबाय थादों र' फनखौनो खेबसे हरबावनि र' खिजानिफ्राय रिसिभ खालायबायोआनो दिनै नांदों माथो वेटिं गैया दिनै रिसिभ खालायबा हामगौमोन हेलौ मा जालायखो आरो जेबो जायाखै ओरैनो खबर लादों आङो मा खालायदों नोङो मा खालायबावनो मोसाबाय थादों आरो एसेबां मोजाङै सोंबाबो मानो बिदि बुङो नोङो अनजालु मानोथ' मा बेफोरबायदि सोंलाबायो मा नोङो मोनथिया नामा आं खामानि मावबाय थायो होननानै दोन माबा अनजालु दायो सुटि मोनबा आंखौ फन खालायदे दाननासो होबाय आं दा मा खालायबावनो मा गोरोन्थि मावनायनि आंखौ अनजाला एसेबां गिदिर साजा होबाय थादों सासेया उन्दुलांबाय माथो लाइमोन आब' आङो गायदेखौ फन खालायदोंमोन फैगोननो नंगौ नामा दे मोजाङानो जाबाय दे फैबाथाय लोगो मोनगोन माला फैगोननो गाबोन फैगोन होनदों आब' दे मोजाङानो जागोन दे फैबाथाय लाइमोन आब'आ गुमैखौ गोसोखांना गाबलायबाय खोना मेगनानो माथो बोरैबा जाना दङ गाबनाय रखम